बर' माहारिनिफ्राय असमिया जोबोद मोनसे पपुलार सिरियाल बेहारबारि आउटपस्ट, बेवहाय गोबाव सम एक्टिं खालामनानै सारा आसाम नाङैनो बयजोंबो मिथिजानो हानाय मोनसे मोजां मोनसे मुं मोननो हानाय फैलाव बसुमतारिया बावैसो रुंसारि जालांदों। आरो बिथांखौ दिनै जों बयबो बिथांनि सारादुनि सानाव बिबार बावनो थाखाय नुजाफैदों। आङो बिथांखौ जिखिनि सम लोगो मोनबाय, गमामायैनो बिथाङा जोबोद क्रियेटिभ सासे आर्टिस्टमोन। आरो थांनाय 1-2 बोसोराव बिथाङा गोबांबार मुम्बाइआव थांदोंमोन गोदान गोदान कर्स लानो थाखाय, बोरैहाय बिथाङा गावनो सिनेमा बानायनो हायो एबा गुबुन गुबुन फट'ग्राफिनि ट्रेनिंफोरखौ बिथाङा लादोंमोन। आरो एनिटाइम माबा मोनसे मावनायनि थाखाय बिथाङा सानबाय थायोमोन। आं लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदोंमोन बिथांखौ। नाथाय अबंलावरिनि साननायखौ रावबो एंगारनो हाया। दा बे हिसाबै बिथाङा 1-2 बोसोरनिफ्राय एफा एफा बेराम जादोंमोन, नाथाय हरखाबै बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांखौ जों बयबो मान होदों आरो बिथांबायदि आर्टिस्टआ बर' हारियाव जोनोम जानाया जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा। फैबाय थानाय समाव बिथांनि न'खर, बिथांजों लोगोसे माखासे जोंहा आर्टिस्टफोर दङ, कख्लाबारि ओनसोलावबो गोबां आर्टिस्टफोर दङ, जोंनि MCLA बयबो लोगो नांनानै बिथांनि मुंखौ अरायसम गोजोर खालामनानै दोननो थाखाय माबा मोनसे मोजां सिन्था खालामनाय जागोन, जाहाथे फैलाव बसुमतारिया आसामनि मोनसे सिरियेलाव बिथाङा खामानि मावनानै बर' हारिखौ सारा आसामाव मिथिजानाय मोनसे थासारियाव लाबोनो हादों। दा बे हिसाबै बिथांखौ अरायसम जोङो सिबिलांबाय थानो थाखाय माखासे इनिसियेटिभफोरखौ लानाय जागोन। आङो बिथांनि न'खरनि, बिथांनि अनजालि बिसि, बिथांनि अनजालु फिसाला, बिहामजो आरो जेसेबां सोद्रोमा दङ, बिदा दङ, बिबाजै दङ, गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरदों। न'खरनि रायलायगोन बेखौ आङो दिनै बिथांमोनजों रायलायदों। दिनै सारादुया जोबलांथों, बिनि उनाव बिथांनि परियाल आरो जों गासैबो रायलायनानै बिथांनि न'खरा जाहाथे फैलाव बसुमतारिया रुंसारि जानायनि उनाव जेबो उसुबिदा जाया, बिनि थाखाय जोङो बिथांमोनजों माबायदि मदद होनो हायो बेखौ जों सावरायगोन। माबा मोनसे बिमुं होनायनि राहा लागोन नामा? बेखौबो आङो बिथांमोननो दायथ' होदों, मानोना जोंहा गोबां आर्टिस्टफोर दङ, बिथांमोना दा सावरायगोन जयै सावरायनानै बिथांमोना जेखौ प्रपस खालामो बेखौनो जोङो सरकारनिफ्रायबो जोङो मावनो थाखाय रेडि, आरो एज ए हल समाज हिसाबैबो जोङो मावनो थाखाय बेखौ रेडि।